सिंगारफ्रा मोसा आंथ' अमा बेदर संगासिनो लोगोफोर आं दा मोसाथ'वा दे दाहायसो मोसागोन आं हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनै आं गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर नै आङो अमा बेदर संगासिनो दं आरोना लोगोफोर माने आलासि फैगासिनो दङ सोर आलासि नोंथांमोना सिनायगोन आरोना निस्सय भिडिअखौ जोबजासिम नायला ओमफ्राय नै आं संगासिनो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर फारसे हमदों फारसे एरदों आरोना नै लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर खाम दामबाय आरोना माने बिहामजो पार्टि मोसागोन आरो लोगोफोर बेलायथ' नै लोगोफोर बिहामजो पार्टि गोजा आरो बैसागो ओमफ्राय ओरैजाय सिंगार आरोना लोगोफोर नै सिंगारफ्रा संगासिनो लोगोफोर आं दा मोसाथ'वा दे दाहायसो मोसागोन आं दाउ आरोना ओमफ्राय ओरै दं बिहामजो नै बिहामजो गावदां नायगासिनो आरो होखाबाय बै सिंगारफोरखौबो माबा दामनानै होदो खामखौ बैसागु रायजोफोर बैसागु आया फोजोबनोसै सावरिफ्रा ओइ मेंजोब्बाय बिसोरो दा मोनायाव स्टेज प्रग्राम खालामगोन आरो मोनायावनो
लोगोफोर नै आंना बेदर संनाया माने गोदौगासिनो दं आरोना नै एकदम गोसो होनानै संगासिनो आङो आलासिनि थाखाय दहायथ' नोंथांमोना नुदोंमोन नङा होनबा संनाय आलासिफोरनि थाखाय थ' दा संखांबाय आरोना जोङो संग्राय गादावजों आंजों बिजावजालि सानैजों जों संदों आरो माने आङो संदों अमा बेदर लाब्रा ओमफ्राय बिजावजालिया दाउ बेदर संदों ओमफ्राय दालि कुकाराव रुदों आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैथ' जागासिनो फांसना आलासिफ्रा फैथ'वाखै ओमफ्राय नै माने दख'नाखौ चेन्ज खालामबाय आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय दा नोंथांमोननो खोन्थानो आङो ओंख्रिखौहाय माबायदि जाखो नै लोगोफोर नै बियो लाब्रा वाव खुन्दैया नै लाब्रा गोथाव जाथारदों बिराद खफ' आरोना नै लाब्रा ओमफ्राय नै बियो जाहैबाय आं संनाय अमा बेदर लोगोफोर ओमफ्राय दाउ बेदरखौ बहा दोनखो बे नै भिन्दि भाजा लोगोफोर ओमफ्रायहाय नैबे दाउ बेदर फ्राय ओरैबायदि टेस्टि जाखाबाय जोंहा नैबे सिंगार हायेन बसुमतारी नामाथाय हायेन ब्रह्म ना बसुमतारी मिथिला हायेन ब्रह्म बिथांनि स्पेसियेल आरो बिथाङा अमा बेदर जायानो बेनि थाखाय दाउ फ्राय एवबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर बिथांजोआ नोंथांमोना दहाय रिहार्सेल खालामनाय बा प्रेक्टिस खालामनाय नुदोंना बिहामजो आफाद नै बिथांजोआबो दंखायो आरोना देलायबाय नै ओमफ्राय आंहाबो नै आरो दाहाय आंबो मोसाबा मोसानाय जागोन आरोना लोगोफोर नायनोसै प्रेक्टिसथ' एसे खालामदोंमोन खालामनाया ओमफ्रायो ओंखाम जानगासिनो बायहेरायावहाय दा दसे जोंबो थांनोसै जेब्ला आलासि फैगोन अब्ला फैफिननोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलां आरोना जोंनि बैसागो फांसना माबायदि बेखौ नुनो मोनगोन ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा बिसिना मोसानांगौआ टाइमा गैथारला आरोना बेखायनो बिराद आथुर जाबाय जोङो थांग्रोनोसै माने आलासि फैनायनि सिगांनो बिसिना मोसानाया जाग्रोसिगोन आरोना बेखायनो जों थांसै आरोना जल्दिनो ओमफ्राय लोगोफोर नै आंनि फिसाजोआबो देलायदों आरोना ओमफ्राय 100 मिटार खारनायाव सेकेन्ड थांदों थ' प्राइजखौ मोनदों आरोना नै बेनोमोन प्राइजआ गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम दा बे समाव खावलायखानाय बादियै जों
ओमफ्राय नै लोगोफोर नोंथांमोना गामिनि बिहामजो ग्रुपनि मोसानायखौ नुबाय नै दहाय माबायदिमोन दा माबायदि नुखो नै देलायनायजों रंगिना संगिना मोजां समायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने दहाय प्रेक्टिस खालामनाय समाव बांसिनमोन आरोना मोसाखावरिफ्रा ओमफ्राय दा नै खम नुदों नोंथांमोना मानो होनब्ला बे मोसानाय टाइमा बहुद हर थौबायमोन नालाय ओमफ्राय जायफोर प्रेक्टिस खालामनाय बिसोरसो गादों आरोना लोगोफोर ओमफ्राय प्रेक्टिस खालामिफोरासो मोसानाय जादों मानो होनब्ला बयबो गथ' गथाय गोनां बे हिसाबैनो हरबो थौबायमोन नालाय लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोंनि बिहामजो ग्रुपनि मोसानायखौहाय जोंहा हांख्रायना लिंहरजानाय थांसै मानगोनां देंखोगिरि आलासि फैबाय नोंसोर